हेलो लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिन चेनेलाव बरायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जादों हाबानि ब्लग आङो आंनि फंबायनि हाबायाव फैदों स' नोंथांमोना माबायदि जादों दिनै हाबानि खोथाखौ जुदि नायनो लुबैदोंबा आंनि भिडिअखौ नायदो आङो गेटआव मोनफैबाय बिनि सिगाङाव आं थांगासिनो दङ सोर गैया आरो महान मोननि आलासिफोर आरो मा बेदर होदों मा मोनजागोन गासैखौबो सबखौबो लाहे नोंथांमोना नायखानायखाय रेडि सब बिदिब्ला आंहा हाबा सिगाङाव थांगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आं आवगायगासिनो दङ बे समाव हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान आरो साइडआव थाफानायफोरखौ मेट्रिस ना मा होनो बिसोरखौ दोननाय जाबाय हाबा होनो लांसिगोन गिर्जायाव बे समाव गासैबो रेडि जाबाय आरो माखासे बानजायनाय रावजोंहाय जोंनि मानगोनां पास्टरा हाबानि सिगां फंनैसो बाथ्राजों बिबुंथि होगासिनो दङ बेनि उनावनो हाबायाव लांनाय जासिगोन हाबा होनो लाङिनि सिगां नमस्ते मामि नमस्ते पापा खुलुमबाय लाइन बयखौबो खुलुमबाय गामिनि गेदेर गोलावफोरखौ खुलुमबाय बयखौबो गोसो गोथार जुलिनि मुङाव खुलुमनाय आरो गोसो इसिंनि बावहरनायखौ नोंथांमोना बे भिडिअ नुखाबाय जानांगौ गासैबो खुलुमनानै रेडिसै बे समाव दसेनि उनावनो हाबा होनो थाखाय गिर्जायाव लांनाय जासिगोन ज' आरो थुबुरै ओंखारलांबाय गिर्जायाव बे समाव हाबा होनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थादो ससाइटियाव माबायदि हाबा होयो आरो मा रोखोमनि हाबा होयो नोंथांमोना नायनो मोनगोन नैबे जोंनि चार्च नायदो लोगोफोर माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहर बिथांमोनाबो सफैबाय बे समाव हाबहैसिगोन हाबैनि सिगां दरजायाव दोननानै एबा लांगोना मोखाङाव दोननानै फंनैसो बाथ्रा होनानै बेखौ लेंहरनाय जासिगोन आरो सिङाव हाबहैनानै जोंनि ख्रिस्टियान आदर्श बायदि बिथांमोनखौ हाबा होनाय जासिगोन दा बेयाव हाबिनि सिगां प्रे खालामनाय जायो बिनि उनावहाय सोनाय जायो बे गासैबो नोंथांमोना मिथिखागौ आरो जायफ्रा मिथियाखै बा गुबुन ससाइटिनि बा गुबुन रिलिजननि मानसिफोर नोंथांमोना नायनानै मिथिगोन आरो माबायदि मोनदों आरो जोंनि ख्रिस्टियान ससाइटिनि हाबानि सोमोन्दै आंनो खोन्थाहरनो दाबाव बे समाव गिर्जा सिङाव हाबनाय जाबाय आरो बयबो थांफाबाय लैहोरै बे समाव नोंथांमोना जोंनि पास्टरनि बुजायनायखौ खोनासंदो आरो माबायदि बुङो आरो सानैजों हाबा लानो थाखाय फैबाय बियो नोंनि गोसो सिंनिफ्रायनो जागोन जायो मोनसे जोङो खोनाबाय बिसोर सानैजों हाबानि थाखाय थांखि जाबाय जोङो बिसोरखौ इसोरनि गेजेरजोंनो बे समावहाय हाबाखौहाय गैयाब्ला हाबा सानो खिन्थु हाबा होनाय खामानिया बिराद मोनसे रंजानाय जायखिजाया रंजानाय मोनसे हाबा सावथालफोराव हैदों माबायावहाय सिगांमोन सावथालफोरनि साहा सिगांमोन हाबाया दिनै जुलि जाय सेंग्रानि आखाइखौ हमदों बेखौ नोङो गावनि असे हिन्जाव हिसाबै नाजावखाबाय दा नाजावबायब्ला गोसोआव लादो नोङो थैस' थांस' नोंनि बिसिखौ अननांगोन हेफाजाब होनांगोन जोथोन होनांगोन सुखु दुखु गांनाय उखैनाय गाननाय जोमनाय गासैबो बिसोर नोजोर होनानै नों बेखौ होनांगोन द्वितीयते नोङो नोंनि हिन्जावनि सायाव मालाबाबो अबिसास खालामनो नाङा दे नों फोथायनायखौ लास्ट दे नोंनि हिन्जावखौनो दिनै हाबा खालामबायब्ला नोंनि गोरबोआवहाय सुलेखाया जायगा मोननांगौ बिनो नों जायगा होनांगोन मानिगोन ना मानिगोनब्ला देनां खुगाजों सिमांनानै आं बे गासैखौबो मानिनो थाखाय इसोरनि सिगाङाव सिमान लाबाय मोनसे सुलेखा नोंबो दा गावनि आखाइजों जाय सेंग्रानि आखाइखौ हमबाय बेखौ नों गावनि असे हौवा होननानै नों नाजावखाबाय दा नाजावबायब्ला नोंबो गोसोआव लादो थैस' थांस' नों नोंनि हौवानि सिङाव गंनानै थानांगोन मानिनांगोन आथि सनमान नों होनांगोन ओमफ्राय नोंबो नोंनि फिसाइखौ मालाबाबो अबिसास खालामनाङा दे एकदम फोथायनांगोन बेनिखायनो नों प्रार्थनाजों हेफाजाब बेनिफ्राय नों दिनैहाय फुंखाखौ हाबा खालामनायखाय फुंखायाबो नोंनि हृदयावहाय जायगा मोननांगोन नों बिनो जायगा होनांगोन मानिगोन दा दे नोंखौ बुंसाय आं बे गासैखौबो मानिनो थाखाय इसोरनि सिगाङाव सिमान लाबाय दानिया नोंसोरनि समाय लानाया गोख्रोंसिन जानाय बायदि बे आखाइखौ सोनांगौ दे आखाइया अनलायनाया सानैजों जरा गैयै जानांगौ जरा गैयै अननायजों ओमफ्राय बेखौ जेब्ला नोंसोर गानगोन जोथोन खालामगोन एसे ना
गोमागोन बा गोसोआ मैला जागोन होननानै थिग नोंसोरनि अनलायनाया जोथोन गोनां अनलायनाय जागोन जोथोननि अनलायनाय बेखौ दाम होनानै बायदों थिग बेबायदि नोंसोरनि अनलायनाया दाम गोनां अननाय जागोन दाम गोनां अननायजों नोंसोर खुंगोन दे फुंखा नोङो सुलेखानि आगसिनि 2 नम्बर राशियाव सो आगसिनि 2 नम्बर राशियाव सो आगदानि 2 नम्बर राशियाव सो Karena tidak begitu. दायो हाबाया जोब्बाय आरो गिर्जानिफ्राय ओंखारबोबाय फैबाय गोथार जुलिनि मुङाव बिबार सारनानै बरायबाय आरो न'आव फिन फैफिनो पार्टि बा भज मुङाव रिलिजै अट'जों होबाय खिन्थु टु गियारावनो फैनानै नै जिरायबाय मा बुङो बेखौ मिन्थिला जायखिजाया जिरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो भिडिअ'खौ माबायदि मोनदों आरो ख्रिस्टियान समाजनि हाबाखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव बाय बाय एसेनो